नै हासबेन्डनि पुलिसनि रेनकट गानना फैबाय थवाखै आंनाबो गारिखौ ओरैनो दोनना फैबायना अखायाव साइडआव लामाखैमोन आङो ओमफ्राय दोननो जायगा गैयैखाय गाननानै लाबाय थाबाय नै बिथिंबो मैगं फानदों ओमफ्राय जों लोंग्रा साया ओइनो हटेला बेनिफ्राय नै गारि जाम जाजोब्बाय अखा हानायखाय स्कुलाव नुदोंना स्कुला ओइ नै बिफां थानाया बेसेबा गारि एगार जाजोबखाबाय थालिर मैखुन जानोसै दिनि बे मोनसे बेनिफ्राय बै जाजाथ'वा बेयो जाजाथ'वा खुंगाथ'वाखै मोनसे बेनिफ्राय मोनसे नै हाननोसै आरोना हाननो नागिरदो दे मोनगोन खासियानो थाबोबायहाय दानाबा मा खादो ना खायाखै खानांगौ दिरुंजों माबा र' नोंखि सिरि हायाखैनो बारा जालायदो दे ओरै मानो लायाखै नोङो मोखांखौ ओरै खालाम ओरैहाय नङा ओरै हाबो नै बेनिफ्राय नैबेहाय आङो थालिर मैखुनखौ सायनोसै ओमफ्राय दै लादो दैयाव संख्रि एसे होना लानोसै जेनेबा एसे गोखा जायोना माबाया थालिर मैखुना माने संख्रि होनानै सोमखाबाथाय गोखा जाला आरो बिराद गोथावसो जासिगोन आरो बेनिफ्राय नै आङो थालिर मैखुनखौ सायबाय जि बरिया सायगोन आरोना आङो बेनिफ्राय नै बिदि बेयावदि माबा ओंखारोना गोरा थारा बायदि गोरा थायोना गेजेर बेखौबो गारगोन नङा आरो प्लास्टिक बायदि बिखब फिसा गुफुर थायो बेखौबो गारनोसै ओरैनोथ' बयबो सायनो रोंखायोना ओमफ्राय थेवबाबो आङो खोन्थाबाय आरो सायनायखौ नै बासिखांबाय साफा खालामखांबाय बेनिफ्रायनो आं एसे दैयाव इदि माबाबाय आरोना सेखनबाय जेनेबा एसे खाथि थांथों होनना ओमफ्राय आखाइया अबस्था गैला गोसोम जाजोब्बाय भगबान गोखै होबाबोथ' खारखाया बोरैबा गथा जाना थाखायोहाय KNEE नै लोगोफोर पुरा दै सरनायजों साफा सुनानै लाबाय ओमफ्राय आं नै गोलाव हायनो दोनदो जानो मोजां मोनो आं गोलाव गोलावासो